नंगौ दिनैहाय जुमदार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे खासियाबारि दालाइसा एबसुनि सिङाव थानाय आर'नाइ गेलेग्रा फोथाराव 13 बोसोर बैसो सिंनि जे जोलुर बादायलायनाय हौवासाफोरनि बेखौहाय जोङो सानसेनि हाबाफारिजों जोङो खुंफुंनो आखायाव लादों आरो बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि जे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेनि आन्दाराव बेनि मथ'खौ लानानै बा बेनि बेनाराव लानानै बेखौहाय बोसोरफ्रामबो खुंबोबाय थादों आरो देग्लायबो जुमदार दख'रा हिसाबै जोङो नैबे खासियाबारि दालाइसा एबसुनि सिङाव थानाय आर'नाइ फुलाव जोङो बेखौहाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। दा बेखायनो नैबाव जेखिनि जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा बा जोंनि जेखिनि गेलेगिरि फंबायमोनहा बाहागो लागोन दा बे बाहागो लानायनि गेजेरजों जों बेखौनो आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव जे जोंनि साफ्रोमबो जोंनि इयुन जोलैनि जोंनि लाइमोन बा नैबे जोंनि गथ'फोरखौ जोलुर गेलेनायाव बा गेलेनाय बिथिङाव जोङो साफा साफा मोजां गेलेगिरि बेखौ जोङो खालामनो हायो आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव जाहाथे बे जाय गथ'फोरा गेलेगोन बिथांमोना जोलुर गेलेनानै गावनि लाइफआव बा गावनि जिउआव सासे जोलुर गेलेगिरि हिसाबै जाफुंसारनो हायो आं बेखौनो नैबेनि मिडियानि गेजेरजों आङो खावलायनाय जाबाय। बावहाय जुमदार दख'रा दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो बोसोरफ्रामबो बेखौनो होबोबाय थायो। जोङो दालाइसा हिसाबै जे जोंहा दालाइसाया मोनथाम हिसाबै बेवहाय जोङो मोनब्रै टिम खालामदों जे खासियाबारि दालाइसा हिसाबै मोननै टिम आरो रायमना आरो सराइबिल हिसाबै मोनफा मोनफा टिम बेवहाय गासै मोनब्रै टिम बे मोनब्रै टिमनि गेजेराव दिनैनि जे हौवासाफोरनि 13 बोसोरनि जे जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिया बा जोलुर बादायनाया जागोन आरो दिनैहाय नैबे 13 बोसोर बैसो सिंनि जे जोलुर बादायनाय बे बादायनाय हाबाफारियाव जोंहा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि राथिया बसुमतारी सार बिथाङा बाहागो लाफैनानै दिनैनि जे जोलुर बादायनाय बेखौ बेखेवनानै होलांगोन। दा बेनि गेजेरजों आङो बेखौनो खावलायनो सानो जे जोंनि साफ्रोमबो जिखिनि लाइमोनफोर बा जोंनि रायजो राजा बिथांमोना जाहाथे गाव गावनि गथ'फोरखौ नैबे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मावथांखि बे मावथांखिनि गेजेरजों जे गथ'फोरखौ गेलेनाय बिथिङाव बा जोलुर गेलेनायनि बिथिङाव जे दावगाहोलांनाय बा बिथांमोनखौ गेलेनाय बिथिंजों गाव गावनि जे लाइफआव साफा साफा गेलेगिरि हिसाबै गायसननानै लानो हायो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मावथांखि बे मावथांखिनि गेजेरजों बा बे मावथांखिखौ जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा मदद होनांगौ आं बेखौनो बयनिसिमबो रायजो राजाफोरनिसिम आं खावलायहरनाय थाबाय।